हेलौ लोगोफोर, आं नै दा बहा सफैखो नायदो। दिल्लीयाव सफैबाय रायजोफोर, दिल्लीयाव सफैबाय। जों दा निउ दिल्ली कन्टेनमेन्टआव दङ। दिनै बेरायथ'ला, जेरावबो रेस्ट लानोसै। गाबोन बेरायनोसै, दिनै रेस्ट लाग्रोसै। मेट्रो लामाया जासुलिया मेथाइ मोनलायबाय। लाबायसै आंबो, लाबो। गावल' हारसिं जानो नागिरो। माया बिसिनाया मोननै जरायनाय। फैद' नै मेथाइआ एसे लाबो होननाया बुरो। मा बार लाबो। महाय मोननाय बे मेथाइआ? ट्रेननि सानासुरसो बियो। गाइखेर दाखा दंबावोसो ट्रेननि आग्लायनाय लाबोनाय। दा मोनानि आंबो जायो मेथाइआ। बहा दं दिया? बहा दं? दिल्लीयाव दं, दिल्लीयाव दं। सोरनाव फैदों दिल्लीयाव? सोरनाव फैदों दिल्लीयाव? बाबाजों। मोजां खोन्थादोब्रा, मोजां खोन्था। मानो फैदों नोङो? मानो फैदों खोन्था बाबानो। ओंखाम ओंख्रि संनो रेडि जाबाय जोंनिया। दा दिल्ली कन्टनमेन्ट ना मा होनोमोनलाय? केन्टनमेन्ट। दिल्ली केन्टनमेन्टआव दं। दिल्लीनि अमा बेदर। अमा बेदर। हालदै होनायदां, हालदै। मा खेबदों बिलाय? भिडिअसो बानायनांगौ। रुनायावबो होखानोसै।